हेलो बच्चों, आज हम सीखेंगे स्मॉल अल्फ़ाबेट। तो आप लोग मेरे साथ साथ बोलिएगा। ए फोर एंट, ए फोर एंट। बी फोर बनाना, बी फोर बनाना। सी फोर कैमरा, सी फोर कैमरा। डी फोर डॉल्फिन, डी फोर डॉल्फिन। ई फोर एग, ई फोर एग। एफ फोर फिश, एफ फोर फिश। जी फोर गोरिल्ला, जी फोर गोरिल्ला। एच फोर हेयर, एच फोर हेयर। आई फोर आइसक्रीम, आई फोर आइसक्रीम। जे फोर जेलीफिश, जे फोर जेलीफिश। के फोर कंगारू, के फोर कंगारू। एल फोर लोटस, एल फोर लोटस। एम फोर मून, एम फोर मून। एन फोर नट्स, एन फोर नट्स। ओ फोर आउल, ओ फोर आउल। पी फोर पिजन, पी फोर पिजन। क्यू फोर क्वीन, क्यू फोर क्वीन। आर फोर रेनबो, आर फोर रेनबो। एस फोर शार्क, एस फोर शार्क। टी फोर टेलीफोन, टी फोर टेलीफोन। यू फोर अम्ब्रेला, यू फोर अम्ब्रेला। भी फोर वायलन, भी फोर वायलन। डब्लू फोर वुमेन, डब्लू फोर वुमेन। एक्स फोर एक्सरे, एक्स फोर एक्सरे। वाई फोर याक, वाई फोर याक। जेड फोर जेब्रा, जेड फोर जेब्रा। तो आइए बच्चों एक बार रिवीजन करते हैं, आप लोग मेरे साथ साथ बोलिएगा। A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z। तो मेरे प्यारे बच्चों, जल्दी से इस वीडियो को लाइक करके चैनल को सब्सक्राइब कर दें। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय।